Don't angry me, guys, man. I'm only joking, guys. Oh my god. साख्रियावलाबो फेल माथो. Emotional, damn it. तो गाइस नै आंना बाइकआ रेडि जाजोब्बाय. फ्लेगखौबो खाखांबाय आङो नै. स' दा ओंखारलांसै. आं दा नोंथांमोननो मट'लगाव फोरमायलांजोबसै आं मानि थाखाय माबाखौ खादों फ्लेगखौ. थ' हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ. गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ' बयखौ बराय बावहरनाय जाहैबाय. थ' आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं. आंबो मोजाङैनो दं. दिनै जोंना कलेजनिफ्राय मोनसे बाइक रेलि दं आरो गाइस. जों दा बेयावनो थांनो नागिरदों. ओमफ्राय नैबाव सासे लोगो दं. आं दा बेजों ज' थांसै. मानि थाखाय रेलि लादों आंबो मिथिया गाइस. दा कलेजाव थांबासो मोजां मिथिहैसिगोन. बे आदा जेएस मोना मा होनो सोरनि थाखाय मा अर्गानाइज खालामदों. कलेजाव थांग्राया मिथिगोन गाइस र'. नैबेबो रेलि खालामगासिनो नैबेबो. ओइलाय नै माखासे ग्रुप थांबाय ओरै. थ' होमबा नोंथांमोनखौ लोगो मोनगोन डाइरेक्ट कलेजाव. नोंथांमोना नायलांबाय था. दा माने टाउनाव बिराद ट्रेफिक जागासिनो आरो मानो होनबा लामा गोदान बानायबोगासिनो. थ' बेनि थाखायनो बिराद ट्रेफिक जाना दं आरो दासान्दि. माने ओरैनि साइड बाम्पखौ फुवारदों हरैनि साइड बाम्पखौ फुवारदों आरो. गाइसमोन वेलकाम बेक टु माय चेनेल. Nothing guys man. Don't angry me guys man. I'm only joking guys. तो guys दा जोंना रेलिया केन्सेल जाबाय. मानो होनबा डिटिअनिफ्रानो पारमिसन हरासै. माने गावसोरनो बुंखादोंमोन रेलि खालामगोन होननानै बे रड सेफटिनि थाखाय ना बोरैबा होनदोंमोन. आंबो मोजां मिथिया. बे बेनारफोर थायोना बेखौ नायबासो मिथिगौमोन आंबो. जास्ट कलेजनि आदामोना लिंहरनायखाय फैदोंमोन आरो आङो. थ' जों दा न'आव थांफिनसै गाइस. माने दहाय 9टा 10टासोआवनो फैदोंमोन जों. ओमफ्राय नेहैयै दा 1टा जाबाय. माने 1टा 12टानि उनाव माने 12टानि उनाव खबर मोनगोन होनदोंमोन नालाय. ओमफ्राय दा नै केन्सेल खालामहरबाय गावसोरनो डिटिअनि अफिसारफ्रा. आं सानदोंमोन दासान्दि बे हर तिरंगा ना बोरैबानि मोनसे माबा जागासिनो ना रेलि जागासिनो ना. आं बेनि सानदोंमोन. खिन्थु बेनि नङा. जोंना दिनैना रड सेफटिनिसोमोन बाइक रेलिया. थ' आं नोंसिनो मोनसे आपडेट खिथानि गाइस. जोंना बाइकार्स ग्रुपआ 15 आगस्टआव ओरै माबायाव थांनो नागिरदों गलपारा साइडजों. गलपारानि बे मोनसे वाटारफल दं बेयाव थांनो नागिरदों. थ' आं नोंथांमोननो देखायगोन साबसे मेम्बार जायो. ओरैनोथ' जोंनिया पार्सनेल मेम्बारफ्रा बारा गैया. बिदिनो 10-15 जनसोल' जागोनदां. माने जायनाव जोंनि ग्रुपनि गस्ला गैया बिसोरखौ लानाय जायाखै आरो. जों सिगांनो बानायखादों खिन्थु माखासेया बानायाखै नालाय बे गैयैखौ जों लायाखै आरो. अनलि गस्ला गोनांखौल' लादों. थ' बेनि थाखायनो खम जागोन गाइस. आं भिडिअ' लाबोगोन गाइस 15 आगस्टनि 15 आगस्टनि जोंनि बाइकार्सनि राइड खालामनायखौ. ओरैनो माखासे खामानि दङ. फ्लेग बानायनाय जोंनि ग्रुपनि माबा माबि फिसा फिसौ खामानि दंबावो आरो प्रसेसआव दंगासिनो दाबो कमप्लिट जायाखै. थ' गाइस होमबा दिनैनो भिडिअ'खौ बेखिनियाव दोनथ'नोसै. नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो. आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव. मानो होनबा नोंथांमोननि सापर्ट नुबासो आङो भिडिअ'खौ मोजांनिफ्राय मोजांसिन बानायनो जस मोनो. माने जस जायो आरो भिडिअ' बानायनो. सापर्ट गैयाबालाय सोर गोसो जानो भिडिअ' बानायनो ना. स' गाइस थेंक्स फर वाचिं. Keep loving, keep supporting. Love you all guys.